आङो दायो नै दैयाव दुगैबाय ओरैबायदि साफा खोल खोल दै गुसु न'आव थाबाय थानो हाया बेबायदि दैया इयाव बबाव मोननो नागिरा बेनो जाबाय जोंनि फ्रि इक'लेन्ड जों माने मा जाहैबाय बाराद्राय गुदुं जायोबा जों हाजोआव फैनानै बेफोरबायदि जायगायाव नागिरनानै थाफैयो गुसुनो आरोखि सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनो हागोन दुगैफैनो हागोन ओइ जोंना सासेया दुगैया नै बे नेग्रा जाहैबाय बडिगार्ड बे जोंनि नेग्रा ओमफ्राय रानियाबो दुगैबाय आंबो दुगैबाय सान्दुंथ' लाजाखाया सान्दुं ओरैबायदि गरमखा ओमफ्राय दैनि आवाजखौ निस्सय खोनाखाबाय जानांगौ फ्राय मानसिया माने जोंफोरबायदि माने फ्रि इक'लेन्ड माने एकदम नेचारेल हावा नेचारेल दै बेयाव अबेनिफ्राय बख'नाय गैया अबेनिफ्रायबा माने फिल्टार खालामनाय दै गैया हाजोनिफ्राय फैनाय दै अन्थाइ सायाव स्राय बोहैनाय ओरैबायदि समायना जायगा फैब्ला माने गावखौनो गाव मोनसे माबा मोनसे फिलिंस खालामगोन आरोना साफा मोनखायो माने थान्दानो माने गुदुंनि खुनु माबायानो फैया बेयावहाय फिलिंसानो फैला आरो दैयाव माने गोजोमनानै थाबाय थादो ओरैबो माने बारा बारबाय खोल खोलनो आरो ओरैजाय माने अन्थाइनि दै साफा आयरन गैया खोल खोल नै अन्थाइफोरखौ माने नुबाय दा बेनो जाबाय जोंनि हाजो खाथिनि मजा वाव